guys. Sikarbaय जोङो दा नै वाव जि मोजां देखो क्या नजारा है wow just wow एसे देलायनानै लानोसै guys So guys, दा बाबादो मामादो जाखांबायमोन आरोना ब्रेकफास्टखौ ओमफ्राय जों रेस्टुरेन्टाव थांबाय थायासै थाब थाब जानोसै होननानै रुमावनो बिहरबाय ओमफ्राय रुमावनो जाबाय ओमफ्राय दायो जोङो फैफिनबाय Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय नै ओमफ्राय दायो आङो सिमलानिफ्राय नोंथांमोनखौ गुड मर्निं जासिहरग्रोबाय जाय बिथांमोना फुङावहाय नायदों आरो आंबोथ' दायो फुङावनो भिडिअखौ बानायखादों नालाय बेखायनो गुड मर्निं होनबाय आङो ओमफ्राय नै नोंथांमोनाथ' नुखाबाय आंनि भिडिअआवहाय जोंनि हटेलनिफ्राय भिउखौहाय नै बिराद मोजां ओमफ्राय दिनैहाय जोङो कुफ्रियावहाय थांगोन सिमलानि बारा गोजान नङा इयो 16 किल'मिटार मोजां नायफिननांगोन आङो स' बेनि भ्लगखौहाय आं दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चेलो बरफथ' बेयाव गोलैयाखै दा सिमलायावहाय मानो होनना बुङोबा जोंथ' दा मे मासावसो फैदों नालाय इथिं नभेम्बरनिफ्राय फेब्रुवारिसिम दंमोननो ओमफ्राय दायो जोङो बरफ नायनोबा गुबुन मोनसे जायगायाव थांनांगोन आरोना ओमफ्राय अब्लाबो बिराद बार बारदो आरो बेखायनो गोजांदो आरोना आदारवाइज बारा गोजाङाखै बार बारबाय थादों माने सिउ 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 फागुननि बार फागुनथ' नङा दायो बैसाग जेठसो जालायलायसिगोन नै जोंना ओंखारखांबाय हिर' हिर'इना आंनि फिल्मनि हिर' हिर'इना गोजांसोदो नामा नोंलाय हा मा गाबखो मा गाबनायबा जायो जोंथ' मिथिला ब्रेकफास्टथ' खालामखाबाय फैदो थाबनो चलो नानि जोंनि हटेल फट' साफायनो नोंसोरखो नानि इसोरनिखौ बाङाय फट' साफायना होब्रा इसोरनि फनदो याव जनानै फट' साफायदो मानो सेल्फि साफायखो आरोलाय बिदि लानानै साफायब्रा बुरिया नुदो नानिया जाहैबाय फट'ग्राफार आं जाबाय भिडिअग्राफार ओमफ्राय जोंना मडेल सानैया नै बिसोरनो उफ गाइस फाइनेलि आं बिराद गिदोंमोन जे आङो हारसिं हिन्जाव मानसि आं बोरै बिसोरखौ मेनेज खालामनानै लाबोगोन होननानै फाइनेलि आं हामारबाय मोजाङै मोजां सिमलायावहाय बाबा मामा नानिखौ लाबोनो हाबाय स' जों साब्रैबो बिराद आरामैनो सफैबाय नोंथांमोननि अननायाव आरो लोगोसे इसोरनि अननायाव ओमफ्राय दायो जोङो बेरायनो थांगासिनो ओमफ्राय बेखौल' गोसोआव लाखियो आरोना हिन्जाव मानसिबाबो जे जोङो साहस लाखिबानो पुरा गोजान जायगायावबाबो आरामहै बिमा बिफाखौ लानानै बेरायनानै लाबोनो हायो बेखौ गिनो नाङा आरोना हौवा मानसिबाल' जे हागोन बिदि साननाङा नै दा जों माथो हिन्जाव मानसिबाबो लाबोनो हाबाय होनदो बिराद दुगि नामा ओमफ्राय
जों दायो टिकेट लाबाय साब्रैनि सासेयाव 10 थाखा गाहायाव ओंखारनो बिथांमोननिया हाजो एरिया नालाय गोजौसिम थांनो थाखाय माने खटखटि बिदि स्टेप्सफोर बारा माने स्टेप्सबो दङ बाट माने बिराद गुरै खालामना होदों आरो ना आजिखालि टेक्न'लजि आरो मा होनो ना लिफ्टजोंहाय माने गोजौसिम थांनो हायो आरो स' लिफ्टआवहाय थांनो थाखाय जोङो गाहायसिम फैनो थाखाय 10 रुपिसनि टिकेट दानबोनांगौ आरो माल बुस्थुफोर थाबाथाय बेयावबो माने 10 रुपिसनि आरो ओमफ्राय मोननै लिफ्ट दङ ओमफ्राय बे मोननै लिफ्टजोंहाय जों गोजौसिम सहैनो हायो माने जोंनि हटेला एकदम टपआवमोन नालाय 6th फ्ल'रावहाय ओमफ्राय जों गाहायसिम फैनो थाखाय लिफ्टजोंहाय फैनांगौ आरो थाबायबोलायनाय नङा बिराद बरियाखा स' दायो जोङो गारिखौ नेगासिनो मैया जिथु जोंखौ गारिया ड्रप खालामलांबाय बेनो जोंखौ दायो पिकआप खालामनो फैगासिनो आरोना ओंखायनो जों नेगासिनो ओमफ्राय बैथिंहाय नोंथांमोना नुनो मोनगोन आइ लाभ सिमला होननाय आइ लाभ सिमला गारिया मोनफैबाय जोंनिया माइसि मैला नों क्या लेट गंदा लग गया गाड़ी में इतना कीचड़ गाड़ी यहाँ खड़ी हुई थी मैं आ गया था यहाँ पे मैं आगे रुका हुआ था पार्किंग नहीं थी Bisa waka haganda, zip line itu haganda ya. Nah, takkan supaya gini nggak? Mama, nanti cek sampai. कैसा करेंगे Woi putri uruko. अभी देख रहा हूँ क्या एडवेंचर में रिवर्स बंजी जिप लाइनिंग लेडर ब्रिज नेट क्लाइंबिंग वॉल क्लाइंबिंग ये टिकट है 700 एक आदमी का अम्यूजमेंट में डैश कार हाँ पूरा है ना अम्यूजमेंट में डैश कार हॉन्टेड वर्चुअल सिनेमा फ्रिस्बी टॉप स्पिन वाटर रोलर मिरर हाउस ये भी 700 एक आदमी का कंबाइंड टिकट है 1000 एक आदमी का ऐसा रहता है पर पर्सन अम्यूजमेंट पार्क डैश कार हॉन्टेड वर्चुअल फ्रिस्बी टॉप स्पिन वाटर रोलर मिरर हाउस सेम प्राइस 700 कंबाइंड याव दोनलांबाय ओमफ्राय दायो जोङो थांगासिनो बाबा मोना हायानोलै माबा डेन्जारफोरखौ मा होननो दा जोंनि आरो नानि दा आंनो होख्लायनोसै नामा होखागोन जोंनिया हाजारसे लाबाय टिकेटआ ओमफ्राय जा मामा मोननिया 700 मा खिथुथिं ओरै सब थाजोबो हागोन खालामनो हागोन दे जिखुनु गोजानसो बायलै जोंनि गारियानो फैखो ना मायो फैखो मा एसे गोजानखौ गाइस आंखौ माबा मिनि हरसो दा आरो लावदुमा भिडिअ कल खालामनानै मा बायसा माबा तालिबाननि बायसा टपि गानदो होननानै तालिबाननि बायसा गोजांनानै मा जादो जोंबा आयौ जि गोथौलै जायगाफोरा मार गोजांबाय आंनिया हिल गानना लानानै ब्रेकआनो गैला आथिङा आंनिया हिल गानना लानानै ब्रेकआनो गैला आथिङा नै माइसे गोथौथ' नायनाय जागाया वाव आइलाय बैयावनो थाबायनानै थांसै नानि बाबामोन मोनफैबाय जोङो राइडखौ खालामसै दा गथ'आ फट' उथायसोदों मोजाङै जेरैथिंबो गाहायावल' ओंखारबोबाय थानांगौलै ना जेरावखि थाङा मानो आरामै फैदो गोलैगोन नङाबा बाबानो गस्ला बायनानै बा समायदों माथो इनो कालारखौ मोजां थारदों मुझे तो नहीं चाहिए मेरा है नहीं चाहिए सिर्फ इन दोनों के लिए चाहिए मामाया दख'नाल'सो लाबोदोंमोन ना ओमफ्राय दा जों हर्स राइडिं खालामनायावथ' गराइ गाखोबाथ' दख'नादो गाखोजाया गाइस नोंथांमोना गाज्रि साननाङा आरो जादों न' बायनो नागिरदों जों दा
बाबाया इ कालारखौ पसन्द जादों माने जोंहा बाबाया ब्लेक कालारखौ गाननो मोजां मोना नालाय लाखांबाय ओमफ्राय दायो जोङो जिप लाइनिं खालामसै आरो ना माने जोंहा मामिया दख'ना गाननानैथ' खालामनो हानाय नङा गाननानैथ' खालामनो हानाय नङा गाननानैथ' खालामनो हानाय नङा नालाय जि हामा गोलैबाय आङो दायो जोङो रेस्टुरेन्टावहाय हाबफैदो आरो वाशरुमावहाय ओमफ्राय नै बेखौबो खालामगोन आं जाम्पिं मा होनोमोनथाय बे राइडखौ डेन्जारखा नायदे गाइस आं दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो ओमफ्राय नै भिउआ जा मोजांखा आरो जोंहा मा मोनबो दङ नै जों बाहेरायाव फैदो माने ओमफ्राय नै वाटार रलारबो दङ दैयावहाय माबानाया जाम्पिं खालाम माने दैयावहाय इदि गिदिंनाया आरो नै जाम्पिंआ नायदे डेन्जारखा जाम्पिंआ आं खामगोन इखो नानियाबो खामनांगोन डेन्जारखा बा बिराद गाजा नुदोलै नोंसोर सानैया दा इयाव उथिगोन ना उथिया हा तु होमबा नै मारै खालामगासिनो ए भालुकखौ जि मोजांथार नुदो नानिया फट' खेबना होदो नै इसोरनो माबायदि मोनदो दा इयाव फैनानै इयावथ' मोजाङानो माथो रंजानाय मानाय थालांनोसो लुगैबाय नामा बहुत मानसिखौ इन्जय खालामनाय नुदों थालां लुगैबाय ओमफ्राय जोंहा इथिं नानिखौ सोंहैनांसिगोन नानियालाय बोरैथो मोनदो पेरिसाव फैनानै बोरै मोनदो नानिया दा भालुकखौ माने लांनो नागिरबायनो न'आवहा हागोन दे मानो हाया जादो इदि खालामनानै लाबानो जाबाय नोङो दे फट' साफायनोसै यहाँ पे भूत बंगला में जाना है अभी टिकट दिखाओ टिकट नहीं है यहाँ पे जाएंगे यहाँ तो बहुत tuh जमा tuh deh गिनाङा र' आं बारा उनथिं थाङा गिनाङा ओरैनोसो tuh ओरैनोसो नै ओरैनोसो नै tuh jeli modai गिनाङा deh गिनाङा om seberapa ओरैनोसो bisa
Misha. Om Sudgurapa. Om Sudgurapa. Om Sudgurapa. Om Sudgurapa. Oh, siapa nama? Ini saya. Om Sudgurapa. Om Sudgurapa. Om Sudgurapa. Om Sudgurapa. Namaste, namaste. Oh Babaji, Guruji. Guruji. Kuru mana? Oh Baba, Guruji. Oh Babaji, Guruji. Oh Baba, Guruji. Dengan tu tahu tak? Jiwa nongan tu. Oh Allahu Akbar. चलो डरने का नहीं जिंदगी में आगे बढ़ते जाओ नहीं डरने का ए भगवान ओम सद्गुरुपा हाय रोले सानथाब थाबद्राय थांनोङा हाय जेबो नङा थु ओम सद्गुरुपा ए डरने का नहीं रे बाबा जिंदगी में गिरा रो दरवाजा निकला दरवाजा डरने का नहीं तुझको ऐसे लात पड़ेगा ओह माय गॉड गिदे बोले मांगाई गिदे थोड़ा ये पैर में कुछ ऐसे कर देता है ना ऐसे तो डर लगता है थोड़ा सा और बाकी कुछ नहीं है माने खुमसो माने भी तुम ऐसे की ना करो हाइदे oh आं खामालै इखो नैलाय हाय जोङो दायो भुलभुलैयाव फैबाय हमनानै फैदो ओमफ्राय बे जाहैबाय आयना आरोना जेरावखि थाङा मानो बेयावनो गावखौनो नुजोबगोन लामाखौ आन्दायो आरोना एखे थानायखाय ओमफ्राय इन्जय खालामना फैबाय आयौ गाइस आङो बेरायना फैखांनानै उन्दुनो मोनाखै नानि मामा बाबा मोना उन्दुलांजोब्बाय आं भिडिअ एडिट खालामगासिनो मिथिबाय नायगानो सेफांलायलायबाय मस्ति नांखादोंमोन खिन्थु ओमफ्राय बे जाहैबाय आयना आरोना जेरावखि थाङा मानो बेयावनो गावखौनो नुजोबगोन लामाखौ आन्दायो आरोना एखे थानायखाय ओमफ्राय इन्जय खालामना फैबाय आयौ गाइस आङो बेरायना फैखांनानै बेयावबो मोनाखै नानि मामा बाबा बेयावबो आं भिडिअ एडिट जेरैथिंबो बेयावबो गेम्स 3 मस्ति नांखादोंमोन बेयावबो गेम्स 3 बेयावबो गेम्स 3यानो गेम्स 3 बेयाव जाहैबाय गेम्स 3 बिमा बिफा बेबो जाहैबाय गेम्स 3 बिमा बिफा अबे मोनसेया अरिजिनेल रलिं एबारिखौ खालामगोन दा जोङो एबारिखौ खालामगोन गासिबो खालामगोन जों दायो ना जमानो खालामसै गिनाङा गिद' ओइ गिनाङा खाखाजोबखायो हनै मालायखौ नुनानैथ' मस्ति नांदों दा गाव खामबासो आंना मिनिफ्लांबायसो थागोनलै देलाय ए ओइ खानाया बोरैबा जायोलै खानाया ओइ मादि जागोनसो गियाना ओइ ऊपर यहाँ तक आएगा क्या हे प्रभु ले गुबाना हरथोसै सोरबा
Aduh, gini nazar sih bukan ditanya. Karena itu kanan katanya loh. Ya semua. Om Namah Shivaya. Ayo Om Namah Shivaya. भैया ज्यादा देर नहीं हाँ 2 मिनट मत करना 1 मिनट क्या बोला तूने भैया ज्यादा देर नहीं हाँ 2 मिनट मत करना 1 मिनट अभी मजा आएगा ना अरे तुम्हारी यही था यहाँ पैसे नहीं गिरेंगे दुपट्टा सब गिर गया ये देखो जी ये देखो जी सुनो ओरैबायदि गिबाय ओरैबायदि डेन्जार खर' सर' गिदिंलायलायबाय आथिङा गसिगौ मोनदों नोंनियालाय खर'थिंनो गलां गलां जादोंमोन ओइ आंखौ हामसायदोंमोनलै लांगौमोन गाहायथि गियासै सेन्देलाथ' बाबाया जि होस्रिखावदों आयौ आयौ सोरो नोंसो मेगनबा मिथिया बरिया नामा gitu guys, बरिया